लाइमोन आफादनि मानगोनां बोसोनगिरि नोंथांमोन, आंजों लोगोसे मानगोनां लेङाइ आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बे समाव फुंबिलि समाव गोथार आरजनि हाबाफारियाव बोसोनगिरि महरै जोंनि जिल्ला लाइमोन आफादा खावलायनाय लेखा मोननो हानाय मानिजाथाव उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि अरायथा फोसावगिरि धरणी आबौ नोंथां, बे 33थि लाइमोन सावरायमा जथुमखौ मेहेरगोनाङै बानजायनो थाखाय बानजाय आफादनि बिबान लानानै मैखोमै खामानि मावबोनाय बानजाय आफादनि आफादगिरि मानिजाथाव अलंबार बाफुराम बर' आदा, नेहाथारि धनजित दैमारि नोंथां आरो बे समाव बाहागो लानो हानाय बियाब आफादनि गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो गासै थान्दै सिबियारि नोंथांमोन, गिबियावनो धोरोमारि गोजोन हामग्लायनाय बे गोजोन फुंबिलिनि समाव नोंथांमोननो आङो बावबाय। थारै जा मोनसे धोरोमारि फिरफिला, जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि मोनबा गाबनि फिरफिला, बे फिरफिलाखौ जोङो 33थि लाइमोन सावरायमा जथुमनि जों लोब्बा लाखिनानै जोङो बिरहोनाय हाबाफारि, बेखौ आंखौ मावफुंनो होनानै आं मावफुंबाय। दा बेवहाय आं फंनैसो नोंथांमोनजों लोगोसे धोरोमनि नैबे बिरहोनायनि सोमोन्दै आङो बिबुंथि लाखिनो थाखाय आवगायदों। आसा खालामदों बेवहाय बयबो बाहागो लानाय बयबो जोंनो आलो गोजोनै जाफुंसारगोन। आं मिन्थिस्लाबाय थालांनाय गेना गोरोन्थिनि थाखाय नोंथांमोननिफ्राय गिबियाव आं निमाहा बिबाय। आरो जोंनि धोरोमारि सिनायथिखौ जोङो दिन्थिनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा जा मोनसे धोरोमारि फिरफिला जोंनो खानानै होदों, मोनबा गाबनि फिरफिला। बे मोनबा गाबनि फिरफिलाखौ जोङो जेब्लायबो जोंनि जा बाथौ धोरोमनि नेरसोनथिखौ दिन्थिनो थाखाय जों दुलाराय बुहुमाव जेब्लानाखि जोङो बर' माहारिखौ गेरेमसा महरै दानायनि थाखाय जोङो बुहुमाव गावखौनो जे गुदि बर'नि आंगो बाथौ धोरोमखौ दिन्थिनो थाखाय जोङो जोंनि धोरोमारि फिरफिला जेब्लायबो नेरसोन जानानै थागोन। बे धोरोमारि फिरफिलानि नेरसोननि गेजेरजों जे मोनसे माहारि, मोनसे जाथिनि मोनसे थांना थानायनि गासै बिथिङा बेयाव हाबसोमनानै दङ। जे मानो होनोब्ला जोंनि धोरोमारि सान्थौ, जे मोनबा गाबजों दाजानाय धोरोमारि सान्थौजों दाजानाय नैबे धोरोमारि फिरफिलायाव जोङो मोनबा गाबनि जाय फिरफिला, बेयो ओरैनो जों दाब्रबनानै लाब्रबनाय बे फिरफिला नङा। जे बे मोनफ्रोमनिबो बिनि गाब, बिनि महर, बिनि दाथाय आरो बेयाव थानाय गेजेरनि जानाखि बाथौ मुमिन, बेनो जोंनो रोखायै फोरमान खालामनानै होयो बर'फ्रा थारैनो बाथौ सिबियारि बर' माहारि। आरो बे मोनबा गाबनि फिरफिलायानो जोंखौ दिन्थियो जे बेयो बाथौ धोरोमनि मोनसे नेरसोनथि फिरफिला। आरो बे फिरफिलानि गुबै जा मोनसे धोरोमारि सान्थौफोर दङ, जे बेवहाय जोङो रुजुथाय हिसाबै जों जायखौ लादों जोंनिनो जा अरायथा गुरु, जाय गुरुखौ दुलाराय बुहुमखौ सोरजिखांनायनि उनाव आफा इसोर बोराइ बाथौआ साफानि उनाव सानफा अरायथा हिसाबै सोरजिनाय, थैनो रोङै साबा अरायथा गुरु, बार हा दै अर अख्रां, बे साबा अरायथा गुरुखौ जोङो बिथा खालामनानै बिथांमोननि नेरसोनखौ जेब्लायबो जों लाखिनो थाखायनो जों मोनबा गाबखौ जों रुजुथाय हिसाबै जोङो लानानै जोंनि धोरोमारि फिरफिलाखौ जोङो गायसनबोदों। बिथां साबा गुरुआनो जोंनो दुलाराय बुहुमाव जोङो बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायाव गावनि जिउखौ जोङो सासे राफोदै बयजोंबो सिनायजानाय बा गावनि आखल आखुनिफ्राय जागायनानै न'खर मोनसे दानायनिफ्राय लानानै जुदि बे मोनबा गाबनि गेजेरजों रुजुथायजों फोरमायनाय अरायथा गुरुआ होलांनाय जा बोसोनफोर दङ, बे मोनफ्रोम बोसोनफोरखौ जोङो जिउआव जों जुदि फालिनो जों नाजायोब्ला जोङो जिउआव साफा माने आखुथाय गोनां, आदर्श गोनां जों सुबुं दानो हागोन। आरो समाज मोनसे दानायनि बेलायावबो बे मोनबा गाबनि रुजुथायाव जाय बार हा दै अख्रां बिथांमोननि फोरोंनायखौ जोङो समाजाव जुदि जों बोजबनानै गोरबो हिसिंजों खामानि मावोब्ला जोङो दुलाराय बुहुमाव जों बर' माहारिखौ गेरेमसा महरै जोङो दानो हागोन। आं बेखिनियाव गोलाव नोंथांमोननि बिबुंथि लाखिनो लुबैयाखै, जिहेथु जोंहा सान्दुङाबो गरम। मोनसेखौल' बुंनो लुबैदों, जोंनि धोरोमारि नैबे बेलायाव जोंहा जिहेतु आथिखालाव RGI रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बिथांमोना जोंखौ दुलाराय बाथौ गौथुमा गोबाव समनिफ्रायनो दाबि खालामबोबाय थानाय जा मोनसे दाबि, जे दुलाराय बुहुमाव जोङो बर' माहारियाबो जे मोनसे माहारि दं,
जाय माहारिया आलादा मोनसे राव दङ, आलादा मोनसे थुनलाइ दङ, हारिमु दङ, आलादा मोनसे धोरोम दङ। बे धोरोमा जोंनि जोनोमजोंनो फैफाखानाय। बेखौ जोङो दिन्थिबोनानै जों आलादायै जे धोरोमनि भारतनि संबिजिराव बाथौ धोरोमखौ गायसननो थाखाय नारा नाथा नाजाबोनानै जा बिथांमोननो दाबि खालामबोनाय बायदियै जे आथिखालाव बाथौ धोरोमखौ जे जोंनि भारतनि संबिजिराव मोनसे आलादा धोरोम हिसाबै जे सोसननो थाखाय बिथांमोना जे स्वीकृति होनो थाखाय आरजिआइआ दिनै फोसावबाय। दा बिनि थाखाय जों बिथांमोननिसिम गिबि गिबियाव साबायखर जोङो बावदों। मानो होनोब्ला जों दुलाराय बुहुमाव जोंबो बर' माहारियाबो बाथौ धोरोम जों सिबियारि होननानै जोङो जोंनि सेन्सासआव जोङो जिहेथु आलादायै जोङो मुं थिसनजासिगोन। बिनि थाखाय जोङो दिनैनि बे समाव जोङो बयबो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। मानो होनोब्ला बर'फ्रा गासै बे समाव बाथौ धोरोम हिसाबै दङब्लाबो जोंनि बाथौ धोरोमनि माखासे सिबिनाय खान्थिफोरखौ नायनानै माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै बाथौखौ गुबुन गुबुन मुं महर होबोदों। बेफोर जिखियानो होबोआ मानो गासैबो जों मोनसे बाथौआनो। खारन दिनै थांनाय 1990 मायथाइनि जे 16 मे खालार गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव दानाय जा आब्रु अल बाथौ रिलिजियास इउनियन, बे आब्रुनि गुबै थांखि आरो उद्देश्यआनो जादोंमोन जोङो गासैबो बाथौआनो मोनसे। बेयाव सोरबा बोलिबो फैगोन, सोरबा गुबुन गुबुन धोरोम हिसाबै रुफामनियानो होन, बायदि बायदि बाथौआनो होन, बे गासै बाथौफोरखौ जों ज' खालामनानै इउनियन हिसाबै दानायानो दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे थांखिमोन। आरो बे थांखि हिसाबैनो दुलाराय बाथौ गौथुमा दिनैसिमबो खामानि मावबोबाय थादों। नुनायाव जोङो महरा आलादा आलादाबाबो जों मोनसे लामानिनो बेखिनिखौ खामानि मावनाया जोंनि थाखाय मोनसे आगानसे दावगानाय होननानै जों बुंनांगोन। जोंहा बेवहाय आलादायै जोङो दुलाराय बाथौ गौथुमा नाजानाय बायदि जों बर' माहारिखौ दुलाराय बुहुमाव गेरेमसा महरै दानो थाखाय आलादा जोंहा जिथु धोरोमारि खान्थिफोरखौ जों सोसाबनानै खामानि मावबोनाय, बेखौ जोङो मालाबाबो नंखाय बुंनो हाया। बेयो जेब्लायबो आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जाफुंसारलांबाय थागोन। जोबथारनायाव जों साफ्रोमनिबो गोरबोआव जोङो धोरोमखौ लानानै जुदि आवगायनो जों नाजानो थाखाय आं खावलायगोन। दा बेखाय माने आफा इसोर बोराइ बाथौआ जोंनो होखानाय अननाय गोसो, निमाहानि गोसो, गोथार गोसो, सैथोनि गोसो, खौसेनि गोसो, बे गासै मोनबा गोहो माने मोन्थोरखौ लानानै आफा इसोर बाथौआ जोंनो होनाय खौसेथिनि मोन्थोरखौ जोङो लानानै जों आवगलायलाङोब्लानो जोंनि जिउनि साननाय, जोंनि गासै माहारियारि जोंहा लुबैनाय बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि महर दानाय, बिनि सायाव जों आवगायलांनो हागोन। आरो बर' माहारिनि माहारियारि बाद दानायनि सायावबो दुलाराय बाथौ गौथुमा जोङो एसेबो उन जानानै थायाखै। मानो होनब्ला बर'नि माहारियारि बाद होननानै बुङोब्ला बाथौ धोरोमखौ एंगारनानै बर'नि माहारियारि बादनि सोमोन्दै जों सावरायनो हाया। बर' थुनलाइनि सोमोन्दै बुंब्लाबो बर'नि बाथौ धोरोमखौ नागारनानै मालाबाबो बर' थुनलाइनि सोमोन्दै जोङो आबुङै जोङो बुंफोरजोबनो हाया। दा बेखाय गासै बिथिङावनो बर'नि बाथौ धोरोमा गुदि हिसाबै गासिबावबो जोंहा बर'नि गेरेमसा माहारि दानायाव गासिबावबो जोङो बिहोमा दङ। दा बेखाय बेखिनिखौ नोंथांमोननो मिजिं खालामनानै जों उननि समफोराव आफा इसोर बोराइ बाथौ होलांनाय जे मोन्थोरफोर, बोसोनबादिफोर दं, बेखौनो जोङो गोरबोआव जुना लानानै जों आवगायलांबाय थानो हागोन, बेखिनिखौ मिजिं खालामबाय। जोबनायाव दिनैनि बे 33थि लाइमोन सावरायमा जथुमजों लोब्बा लाखिनानै धोरोमारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिनि जा आंखौ आफादगिरि हिसाबै बिबुंथि लाखिनो होदों, बेखिनियाव आङो गोलाव बिबुंथि लाखियालासिनो बेखिनिखौनो बुंनानै आङो फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। दहाय आफा इसोर बोराइ बाथौ।